खाथि-खाथिनो जा बासथाबलायगासिनो एक्टर एक्ट्रेस एक्ट्रेसखौ लाना खारनोसै नाय ओइ फैसा गियान आरो बान्दना वाव नाइस लुक हेल' गाइस गिबियावनो नोंथांमोन बयखौबो आंनि बे जिसया डि ब्लगाव गोसो गोरबोनिफ्राय बरायग्रोनाय थाबाय जों दायो शुटिं थांनो नागिरदों आंनि लोगोनि शुटिं आरोना दिनै आंनि लोगोआ शुटिं खालामगोन माने बड' एलबाम शुट दङ दिनैनिफ्राय जास्ट 2 days नोंथांमोन बयखौबो आंनि बे शुटिंनि ब्लगखौ नायगोन होननानै आसा थाबाय नायलांबाय थादो लेट्स गो बिदि खानाय बोनायखौ मा होनना बुङोलै आब' कालार वाव कालार खालामनो एक्ट्रेसखौ ब्रेकफास्ट खालामनि ब्रेकफास्ट ओइ मैगं मोनदांफ्लांबाय आंना चेनेलबो दंखायो जादोलै हटेला ओरैबायदि हिटखा जों ब्रेकफास्ट खालामनाय हटेलानो मा बुङो आं नै बेयो धिकाजुलि टाउन आरोना धिकाजुलि टाउननि ओरै सिदा थांबाथाय बाटासि रड नायखायना नै बे जाबाय बाटासि रड सिदा थांबाथाय धिकाजुलि स्टेसन मोनगोन ओमफ्राय ओरैजाय थांबाथाय डाइरेक्ट गुवाहाटि थांगासिनो जों दायो लकेसनाव धिकाजुलिनि सिंग्रि मेलानि लकेसनाव नोंथांमोना लामारदो गाइड वाव नै लकेसना जोंनिया फाइनालि लकेसनाव सफैबाय नायदो वाव ओरैबायदि हिट लकेसन बेखौनो बुङो जोंनि सनितपुरनि सिंग्रि मेला सबनिसिम गिदिर मेलाया बेयावनो जायो आरोना नै दायो जोंहा आब' निजोमसि मेकआप मेना दायो मेकआप खालामगासिनो एक्टर ada aktorku sini nama? Sini anu, mana nih? Sini nendang nana? Oh, main. Ria Brumon nih selain nama? Jauh ngapi, jasa nggak dia? Dari dia kalau ke Singapura, nih mereka nunggu Singapura, nih aktris aja nggak? Wow, view, boga. Anjir sini di mana? Jangan, satam gerana aktor bra. Satam gerana sastana gue mau, aktoran hombre. Porque uno vea. Wow, jangan. Gusap. Lo yang ni apa kamu ni? Satam gerana dong bau sih. Nih jangan bos nih gesturnya nih. Wow, Raisa baik, Isra. Ini gas ini. Nice shooting time. Mama di style shooting lana karena. Wow. Nah, jadi aktrisnya dress jam selambai. Nah, wow. Nah, aktor dress, ada aktris ni dress. Same yang ni sih set lansi. Ini aktris ni Bima ada. Kom se kom 2 घन्टा थाबालाय जों बे लकेसनाव वाव Ang sunglasses laden. वाव सानग्लास माबा लादो फुंखास लादोंमोन अ ना एक्ट्रेसनि लुक नै जा कोरियोग्राफारा आदा लिसान हाय ना खनसे हाय फै नै आदा नाइस आं केमेरामेन आरो मेकआप मेना जाहैबाय आब'निजों पुरा बिजि नै आरो जोंहा बक्स लाबोगासिनो फुंखा आइसिं दायो थांगासिनो दङ नै बे जायगानिफ्राय बेलेग मोनसे लकेसनाव नाय ओरैबायदि सान्दुङाव जोङो खस्थ' खालामगासिनो नोंथांमोननि गोसोखौ गोजोन होनो थाखाय नै जा एक्टरा गाइस आं जाबाय खामानि मावग्रा नै जाबाय एक्टर
नै जाबाय मा होनगोन वर्कार नै जाबाय करिय'ग्राफार नायदों जायगाखौ मादि ओमफ्राय फैगासिनो दं इथिं एक्ट्रेसफोरा वाव भगा बोरै नायनो गरमाव नोंबो इथिं थाब्रा एसे वाव गसंनानै लांनो हमको जी दा लागोन र' नै जा एक्ट्रेसासो दामगोन गिटारखौ एक्ट्रेसा एक्टरनो फोरोंगोन आरो ना मा होनो बेखौ फोरोंगोन एक्टरा उन्दुनानै एक्टरा रोङा दामनो वाव oh bodolah Firi bodolah दा जोंनो बार हो आंखौ नुदों नुवाखै ड्रन साफाय जायो जा खारलाय नोङो गरमाव आयौ नै इथिं शुटिं सोलिगासिनो दं गरमाव नै आखाइ गोलाव गानना लाबाय आं फुंखा मा खालामदों गियानजों खारलांसिगोन दा एक्ट्रेसा नायदो गियाना लिंहरसिगोन नै खारलांबाय गियाननि हिन्जावआ नै जोंहा आदाया ओरैबायदि भिडिअ शुट लागासिनो दं जोंहा एक्टरखौ एक्ट्रेसा एकदम लन्डनाव दं नै एक्ट्रेसा नै बेसेबा गोजानाव एक्ट्रेसखौ लाना खारनोसै कैसा लग रहा है वाव एक्टरा जोंहा भेरि फ्रेश एक्टर नै जोङो मा जानो लाखै लाबोदो जोंनो नायनि दांनो हाया गरमथार खामसो माथो खाम वाव तो रेडि जानो थाखाय मा दालि माहा बनायब्रबखो दसेनो ओइ खारमानि गारि सिङावनो बटल उफ जानानै लाहार फाहार ब्रेक टाइम ब्रेक माने जानायनि टाइम आरोना मेंबाय खामखौ ओरैबायदि मोजां नुदोंना माने गासिखौबो जाजोबगोन बायदि मोनदों आरोना नायनायाव जा मादैया खालामनांदों एक्ट्रेसनि बिमा फुंखा उखैयाखै जानानै लाहार फाहार फुंखा नै जोंना बेदरा बोरमासो दे ओरैबायदि मोजां भिउ आइफन oh nasrang dah wow next location we are going to next location wow सफैबाय next location माने जायगायावनो आरोना खाथि खाथिनो जा बास स्टप लागासिनो एक्टर एक्ट्रेसा वाव जोंफ्रा जाबाय नायग्रा नै बगा ओइ मा नायदों आङो ओरैनो हरनो हाया नै बिथिं मा जागासिनो दं आंनाव मा जादों मेगना oh my god फुंखा ओइ फुंखा my god फुंखाया जोंहा माथो रुवाथिसो जाबाय नै जा ड्रन मास्टार एदा गार्लफ्रेन्डआ खाथिनिनो ड्रनजों नाहरबाय थायो बे हाजाबाथाय गार्लफ्रेन्ड न'खौ नुयो आरोना दानो नाहरगोन इयो गोसोआनो नोंसो खालामनो नागिरदों दा बिदि
Wow, sun. View-खौ नाय view-खौ wow. इसोरथ' इसोरनो गोजालै इसोरो नै जुखाम बारि बेफोर जुखामखौ खावाबा जागोनलै बे Oh my god Oh my god Danger location This is the view of मा होनो आरो मारो मुझे मारो मारो मुझे मारो हम नहीं उतरेंगे हम उतरेंगे हेरे Wow नायदो view-खौ wow view नाय hit location आरो मोनसे गारिया थाबोबाय 10 टका मोजां मोजां वासितु गियाना आंखौ मा खालामखो नायलाय नै ओमफ्राय मा होनो आरो दिरुं हमग्रा नावनि नावा इसोर खारगोन ना बेखौनो आं इसोरखौ सानैखौ हमथाना लाखिदों नैयाव इसोर सानैखौ ती नायग्राफोर गोजौआव दं आरो गोलैगोन ना लेन्स दं अके मोजां wah kamera shoot खालामनायनि नाय आरो नायस्रा आंखौ बेसोरा एसां खस्थ' खालामदों wow गियान आरो नामखौनो बावगारबावबायसो बन्दना Next location. मा जादों Wow, रायखौ मा जागासिनो नै जा मेकआप खालामगासिनो एक्टरखौ wow माने जाबाय गारि ड्राइभारा लोगोसे प्रडिउसारबो मा मोननै मोनसे बुंब्रा मोनसे बुं मोजांमोन जाव दे गिटार मोनसे स्टेप दाम दे सारिगा माबा दाम हेपि बार्थडे टु इउ दाम हेपि बार्थडे दे मा जागसिगोनलाय हेपि बार्थडे बिथा माना मोनसे स्टेप दामो बेनोथ' इयाय जायो नै आखायाव नाय ओरै खालामनो जाम्बालाय दे गिटार दामनो रोङा गिटार मेजरखौनो आंसो दे दामदो दाम दा सिंगार दंना नै सिंगारा जोंहा आदा नायस्रां आं साफायजानो लाजियोलै आंखौ खेबनाङा जा एक्ट्रेसा लाजियोनो लाजियो आं मेथाइ खननो नागिरदों दे दसेनो दोनो दामबाय था नों दाम खनबासो आंबो आइदै उदै सादों उदै सानानै गोसा एसे आइदै उदै सादों senai ओइ फैसा Tostar dentro. Kana mana number kana first class kana Oigo. Ara sundar kurega. Wow, location. जा एक्टर एक्ट्रेस बे मोनसेनिफ्राय ओंखारलांगासिनो आरो एक्टरनियाव आखायाव दं दायो गिटारनि पार्ट दङ ना दे गिटार दोंसे दामना देखाय दामनो रोङा आरोना लोगोफोर हाहा होनदो आंनि जिउनिनो नै फंबाया नोंना उनथिं सिमा हेराय जाबाय गेलेनायखौसो गोसोआव दंमोन Minikuydu minina, fırna hora neysa
Wow. Dia bergila. Padahal kelai dulu ini. Udah sadeng. Jadi kameramen bos, udah dialog ini aja bosnya. Lalu ini tanggrab apa sih macam? Nung kau dah hotel kau? Spring Valley ni. Oh no. Talai mah musa negara talai. Purba macam kutu ni kan naik berjali. Mingli zibai mabun ada pura mingli zibai dah jeng rest ladang ada dosa dialog masuk sini ada nice ni. Angin tu pampa bangkri mau naik sih dialog ah. Parah macam bener kan. Boleh gila apa way? Neza produsera girlfriend dong, nih girlfriend nih. Belek nih jauh sih belek nih jauh sih dalam. Kameramen iPhone 16 Pro Max. Này đặt lấy bao vui sơ sorry ba nai nai Actress. Ekor dari. oh ekor Lagi sih. no Chinese Nơi hama home đưa nơi light. Boss halang deng. Oh itu dia acting. Kat, saya kan ini imagine order lagi apa sih? Patong orang. Feeling lah, feeling. last ending ya Yan. Dadah, siapa ha? Rap. Dah thằng đó bao Anda pasai. Bye bye. Last video lah, last. Finally जोंनिया shootingआ जोबनानै थांबाय केमेराफोरखौ नै दरनगासिनो आदा नायस्राङा सोसिगोन केमेराखौ आरो shootingआ जाबागौबा मोजां सानदोंमोन ना जोबनायखौ मोजां मोनदों दा बर्तमान मोनानायखाय मोजां मोनथ'बाय जोबनायखाय सानथाबा जाबागौबा मोजां सानो आरोना मोजां मोनगौमोन बेस्रा इनो गोसोना केमेरासो बे नङाबानो थांना थानो हाया होनजायो आरोना बेनो दार्लिं wow iPhone bau di sana apa sana ada